आसा खालामो जोंनि बे हालाम सिकारिडाङा हाजो सेराव जेरै जों अरुणाचल बर्डाराव जों संसार जादों गोदोनिफ्रायनो बे समाव हादान लाफैनाय समाव आंथ' जोनोम गैयामोन आंथ' 1995 आवसो जोनोम जानाय होमबाबो 1995 नि जोनोम जानायनिफ्राय आङो दासिमबो बे गामियाव सिख्ला हिसाबैनो दं आं सिख्लायानोखा अब्लाबो आं सरकार गोदाननिफ्राय लुगैदों सरकार गोजामा जि होआखै जोंनो सरकार गोदाननिफ्राय लुगैदों जोंनि दुब्लि बारिफोरा दैजों लांजाबाय माइ गायफुनाय टाइमावनो आरो मैदेरफोरजोंबो न' बां सिफाय जालांबाय बेनिफ्रायबो जों जेबो उन्नति मोनाखै सरकार गोजामनिफ्राय दायो जों लुगैयो सरकार गोदाननिफ्राय जोंनि न' बांखौ नायनानै एसे मदद मोनो खोमा होननानै आरो जोंनि गामिनिखौ नायनानै गामिनिफ्राय जों गामिखौ अननो जों लुगैयो जोंनो सरकारनिफ्राय एसे मदद मोननो जों बेनोसै आरो जोंनि रिकुवेस्टआ सरकार गोदान जि प्रमद बर' सार बिनिफ्राय लुगैयो जोङो जोंनि गामिखौ नायफैनो आरो जोंनि गामियाव मदद खालामहोफैनो आरो लुगैबावो जोङो मैदेरजों सिफाय जालाङो खेथि नस्थ' खालामो फरेस्ट डिपार्टमेन्टनि सारमोन हायो बिसोरो जेबो जोंनो मदद होफैया जोङो एप्लिकेसन होयो जों एप्लिकेसन होबाबो जों माइरं मुथासेबो सफैया आरो जिबायदि न' बां सिफायना गालाङो खेथि बाथि नुकसान खालामना गालाङो बेखौबो जोंनो मोनफैया जोङो गामब्रा सारनिफ्राय लाइजाम लिरहैयो गामब्रा सारनिफ्रायबो लाइजाम लिरनानै हैबाबो जोंनो मदद होफैया सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्ट सरकाराबो जोंनो होआखै गोदोनि गोजाम MLA जुन्थु सरकार बिसोरबो जोंनो जेबो होआखै आरो बेनोसै आरो मोनसे रिकुवेस्ट बाव जोंनि गामियाव जों बोसोरै भट होयो भट होबाबो जोंनो मानो गोनांफोरनोसो न' मोनो ओमफ्राय दा जों गोरिबा न' मोना जों होमबा बै समनिफ्राय जों भट होनानै मा मुलाम्फा आरो भट होनानैल' मा जायो होननानै जोङो बोसोरै MLAफोर फैबोला जों बिदिनो टरका टरकि जानानै जों जेनथेन जों जि दङ UPPL ट्रेक्टर सावगारि जों बे ट्रेक्टर सावगारियावल' जों भट होगोन होननानै जोङो जुक्ति जानानै दं आरो जोंनि बे लालपानि पाहारपुर दलनि बस्ति पाहारपुर हालामाव जाहा बेनो समस्याया बेहेक जाहा दैनि मोनसे प्रब्लेम दोङो दैयाबो बहुत दैनि थाखाय जोङो खस्थ' मोननो भुगिनो गोनां जायो माने मेसें बोथोरावथ' पुरा रानखायो जोङो बेखौ नालानिफ्राय जों हाखर जावनानै जानो गोनां जायो आरो किसुमाना दैखर जावना लादों दैखराबो रानो आरो बिनिखायनो जोङो बहुत दैनि थाखायनो बेराम आजार जोंनि बे साइडआव फ्राय बांसिन जाफ्रामजोबो आरो बे मेलेरिया बे डिपार्टमेन्ट बिथांमोनाबो बहुत माने मासावनो मास बिथांमोना थाबायनानै बिदिनो माबा खालामफैबाय थानो गोनां जायो दा बिनिखाय एसे जों बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बे 38 नम्बर भैरबकुन्द समस्तिनि जाहा बिसायख'थि जाहा सिगनेटरि सासे गबिन्द सार दोङो जा बिथांमोननो जों भट होनानै जोङो बे किसुमान बहुत खामानि मावनो थालांनाय आद्रा बेफोरखौ जोङो गोदानै मावफिननो होननानै जोङो थांखि लादों आरो लोगोसे जाहा लामायाबो मोनसे बिदिनो बहुत प्रब्लेम जेब्ला अखा फैयो अब्लानिया बहुत गिदिर बल्डार माने नुजायो आरो बे लामाखौ सिगाङाव मावदोंमोन प्राय भाग 12 बोसोरसो जाबाय नाथाय बे लामानि रिपेयारिं दाबो फैनाय जायाखै ससे फैयो किन्तु बे साहा गालैहालागै बे गिर्जानुसिम बिथिं सहैजोबा जाहा गिर्जानु खिनियावनो बहुत दैजों सुस्र'जोबनानै अन्थाइ बल्डारल' बायदि जाना थाबाय बिनिखायनो जों एसे बेफोर लामाफोरखौ जेसांखिनि जि खामानि मावनो दोङो बे साक्सेस जालाङि खामानिखौ जोङो बे फैबाय थानाय इलेक्सन बिसायख'थियाव जोङो जाहा जों UPPL हानजानोनो जोङो भट होनानै जोङो बेसांखिनि थालांनाय खामानिखौ जोङो साक्सेसफुल खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों सिगाङाव जालांनाय जेनेबा जानानै थांनाय सरकारनि मथे जोंनियाव फिसा फिसौ खामानिया फैनाया दा मोजां साक्सेसफुल जायाखै लामा फैनायमोन लामायाबो सानसेनि बिथोरावनो ट्रेक्टर गंब्रै गंबा लाबोनानै हा गारबाय सेनग्रेबेल ओमफ्राय मोनायावनो फैनानै दरजाजों नारनानै मोनायावनो फोजोबना थांबाय दा खामानिया साक्सेसफुल जायाखै आरो बिनि उनावहाय फायखाना लेट्रिन होदों बेबो सोरनाबा उखुमानो गैया सोरनाबा खिग्रा दाखिनियानो गैया आरो सोरनाबा दरजायानो गैया बेबायदि खामानिया साक्सेसफुल जायाखै आरो बेनिफ्राय आरो न'फ्राबो बिदिनो सोरनाबा थिं मोनदों सोरनाबा बाथामा मोजां मोनाखै बेबायदि खामानिखौ माने साक्सेसफुल मावाखै आरो दा जोङो बेबायदि 17 बोसोर जोङो माबा सरकार सालायनायाव जोंनि खामानिया साक्सेसफुल जायैनि थाखाय जोङो नैबे एबारनि बिसायख'थियाव जोङो जोंनि गबिन्द सारखौ जोङो देरहासार खालामनानै माने खामानिखौ जोङो मोजाङै मावफुंहोनो एबा
लाबोनो सेस्था खालामदों आरो जोंनि रायजोआ जों बिथांखौ जों देरहासार खालामनानै जोंनि जि नांगौ खामानि बेखौ जोङो मावगोन आरो बिथांमोना जोंनाव खननैसो फैनानै बुजायदों जोंनि समस्थिया 38 नं भैरबखुन्द समस्ति दा जोङो देग्लायनि बिसायख'थियाव जोङो बे गबिन्द सारानो भटखौ होनो गासिबो राजि जानानै दङ।